যেনেকে আমি 1 কিলোমিটার রাস্তা আমি কেবা মিনিটে একেলগ হৈ একটা আওয়াজত आइजो सानखौ जों फालिनानै जोबोद मोजां मोनदों। आइजो सान फालिनांगौ। आं सासे आइजो हिसाबै आइजोनि मोननाय नांगौखिनिखौ जेब्लायबो आं आवाज होफानायाव आं रायजोफोरजों दंफायो। बिभिन्न स्ल'गान लानानै जोङो टिपकाइ टाउनखौ बन्दरखौ जों गिदिंदों। रायजोखौ आइजोफोरखौ सजागता खालामदों। जोबोद मोजां मोनदों। आइजो सान हिसाबै नोंथांमोना सारा बुहुमनि आइजोफोरखौ मा मेसेज होनो सानगोन? सारा आइजोफ्रा दायित्व लानानै समाजखौ मोजां खालामनाय आरो आइजोफोरखौ सांग्रांथि जाहोनायाव हेफाजाब होलायलायनांगौ आरो समाजाव शान्ति श्रृंखला आरो उन्नतिनि थाखाय आइजोफ्रा हेफाजाब होफानांगौ बेखौनो आं खावलायो। दिनैहाय हलि डेसबो बिनि थाखाय नोंथांमोना हलिखौबो गेलेदों बिनि बागै मा बुंगोन? हलि कालार फेस्टिभेल बेखौ आं उन्दैनिफ्रायनो जोबोद मोजां मोनखायो गेलेयो आरो दिनै साफ्रोमबो आइजोखौ लाफानानै बाहाय हलि गेलेनो मोननानै आं जोबोद मोजां मोनदों बयनिसिमबो।